जों तीन सारि बोसोरनि उनावहायनो क्ररपति मालिक जाबाय। बेयो मानि थाखाय इसोरनि फिसाफोरखौ दाव दाव खालामनायनि थाखाय बै बिसार समावहाय जे बियो जुदि मोजां इसोरजों मोजां फोथायनानै थांदोंमोनब्ला, मोजां गोसो गुरै नम्र जानानै थांदोंमोनब्ला, मोजां गिर्जा प्रार्थना हाबनानै थांदोंमोनब्ला बियो मिनि खुसि रंजा बियो बे बिसाराव गसंहैनो हागोन। आंनि जिबना दानो दं दानो गैया, आं दा नोंसोरजों लेक्सार होबाय थानानै दा मोनाफ्राव दुब्ला थैयोब्ला, जुदि आंबो जुदि मोजां गिर्जाजों सोमोन्दो गैयाब्ला, जुदि आंबो जुदि मोजां बिसाखिफोरजों मोजां गैयामोनब्ला, गिर्जा प्रार्थना थिग नङामोनब्ला, आं सोरखौबा थगायदोंमोनब्ला, सोरजोंबा बुलायदोंमोनब्ला, सोरखौबा नांज्लायदोंमोनब्ला, आं बे समावनो आं लांजाबायब्ला आं बोरै सोरगो रायजो मोनगोन? इसोरनि आज्ञाखौ पालन खालामोब्ला जोङो दिनै इसोरखौ अनफिननाय जायो। प्रेइज द लर्ड। सोर माबायदि खामानि मावदों बे मथे हाजिराखौ पुरस्कारखौ होनो थाखाय इसोरा फैगासिनो दङ। आङो आरो मोनसे जोङो ओरैबादि नुदों, बे उदाहरन नङा, एकदम नंथारगौ। सासे मानसिया ओरैबादि माने दुखियामोन। बे दुखिया मानसिया मा खालामबाय, सिखा खलथा बिखुं खालाम खालाम फाननानै जाग्रामोन। ओमफ्राय हिनजावा ओरैबादि इसोरनि फिसाफोर थांबाथाय ख्रिस्टानखा नालाय एकदम बिराद हामलायो, फै फै फै, गैयाब्लाबो एसे बेदर आखाय बायनानै संनानै खावनानै जाहोहरगोन, गैथारब्ला साहा लोंहोहरगोन, दिनै बेबादिनो प्रार्थना बिना लाखिगोन। बेबादिजों तीन सारि बोसोरनि उनावहायनो क्ररपति मालिक जाबाय। बेयो मानि थाखाय इसोरनि फिसाफोरखौ दाव दाव खालामनायनि थाखाय बियो बेबादि जाबाय। एकदम तीन सारि बोसोरनि माबायावनो सिबां बादि क्ररपति मालिक जादों। दाना बैफोरबादि मानसिया दिनै मा जाबाय, क्ररपति मालिक जानानै मा जाहैबाय, बिसोरबो दिनैहाय ओइ सिगांनि बादि अहंखार, बै अहंखार गोसोआसो फैबाय। मानो होनबा धन सम्पतिया अहंखारखौसो लाबोगोन मानसिखौ, आरो बियो दुनाय फैगोन। दिनै बेबो सिगांनि बादि आं सिगां बिनिख्रुइ बांसिनमोन होननानै लाग्रा बादिसो आरोखि। थिग बेबादिनो जोंनि मानसिनि जिबनावहाय इसोरा बिनाय मानिखौ होयो। जोङो जि बिदों बेखौ होयो, होनानैबो नायो, ओमफ्राय होना नायखांनानै मा खालामो, लानानैबो थांफिनो। नोंनि बेबहारा थिग नङाब्ला, नोंनि सोलिनाया थिग नङाब्ला लानाबो थांफिनगोन होनना बुंदों। बेनिखायनो जोङो साबधान आरोखि। होनदों नोंनाव जि दङ बेखौ नोङो हमथानानै लाखिदो। मानोबा सैताना सेनो हायैफोरबादिनो, रावबो सेनो हायैफोरबादिनो नों हमथाना लाखिदो होनना बुंदों। थारमाने जोंनि पबित्र आत्माखौ नस्थ' खालामग्राया सोर, सेना लानो नागिरग्राया सोर? बे सेना नागिरग्राया मा होनदों, सैतान। बै सैताना जोंनि पबित्र आत्माखौ नस्थ' खालामगिरो। जेरैहाय नङै बाथ्राखौ बुंहोगोन, नंखाय बाथ्राखौनो बुंहोगोन, नांलाय खमलाय खालामगोन, सुख्लाबादि खालामगोन, मिसा खोथा बुंहोगोन, नांलाय खमलाय बुलाय सोलाय खालामगोन। अब्ला बेवहायनो जोंनि पबित्र आत्माया नस्थ' जागोन होनना बुंदों। बेनिखायनो बै पबित्र आत्माखौ नोङो गोसो गुरै नम्र हाम्बोल जानानै नोंनाव जि पबित्र आत्मा दङ बेखौ हमथाना लाखि। बयनोबो पबित्र आत्मा होखाना थाबाय, बयनोबो गिफ्ट होना दोनबाय। मोनफ्रामबो गिफ्टआ मिलाया। सोरनिबा मेथाइ खननो हानाय, सोरबा बेबादिनो टेस्टिमनि होनो हानाय, सोरनिबा इसोर बोसोन होनो हानाय, सोरनिबा प्रार्थना खालामनो हानाय, बेबादि मोनसे बयनोबो गिफ्ट होना दोनखादों। बै गिफ्टआ जाहाथे नस्थ' दाजाथों, आरो बै गिफ्टआ रावबो सेनो हायैफोरबादिनो नोंसोर मोजां हमथाना लाखि होनना बुंदों। मोजां हमथाना लाखि। जोङो बे मोजां हमथाना लाखिनोब्ला, जोङो दिनै बे पबित्र आत्माखौ मोजां लाखिनोब्ला जोङो नम्रता जानांबाय, गुरै जानांबाय, जोङो मोजां बिसाखि जानांबाय। अब्लासो जोङो बै पबित्र आत्माखौ हमथाना लाखिनो हागोन। 2:25 होनदों, किन्तु তোমালোকৰ যি আছে মই নাহা মানে তাকে ধৰি ৰাখা, আৰু যি জনে জয় কৰে শেষলৈকে মোৰ কৰ্মবোৰ পালন কৰে। মই যেনেকৈ পৃথিৱীৰ পৰা পালো সেইদৰে তেওঁ পৰজাতিবিলাকৰ ওপৰত ক্ষমতা দিম होनना बुंदों। दिनै बेबादि जोंखौ इसोरा होनदों, आं फैयागौमानि
नोंसोरखौ लांनो फैयागौ मानि नोंसोरो मोजां हमथाना लाखि सैतानफोरनिफ्राय देरहानो थाखाय सैतानफोरनिफ्राय देरहानानै नोंसोरो मोजाङै हमथाना लाखि अर्थात आं फैयागौ मानि नोंसोर हमथाना लाखि तारमाने सानसे बिसार जागोन बै बिसार समावहाय जे बियो जुदि मोजां इसोरजों मोजां फोथायनानै थांदोंमोनब्ला मोजां गोसो गुरि नम्र जानानै थांदोंमोनब्ला मोजां गिर्जा प्रार्थना हाबनानै थांदोंमोनब्ला बियो बिसार समावहाय मिनि खुसि रंजा बियो बिसाराव गसंहैनो हागोन नाथाय बियो जुदि सोरजोंबा नांलायदोंबा सोरजोंबा बुलायदोंब्ला सोरखौबा साहस होदोंबा सोरजोंबा बेबादिनो दुखु फोनांदोंब्ला दिनै बे समावनो बे लांजादोंब्ला गोसो रिफिन जानो हायाखैबा गोसो सोलायनो हायाखैमोनब्ला बे बोरै सोरगो रायजोखौ मोनगोन प्रायसल' बेनिखायनो जोङो बे थांनानै थानाया जोङो एकदम आंनि जिउआ आंनि जिबना दानो दं दानो गैया आं दा नोंसोरजों लेक्सार होबाय थानानै दा मोनाफ्राव दुब्ला थैयोब्ला जुदि आंबो जुदि मोजां गिर्जाजों सोमोन्दो गैयाब्ला जुदि आंबो जुदि मोजां बिसाखिफोरजों मोजां गैयामोनब्ला गिर्जा प्रार्थना थिग नङामोनब्ला आं सोरखौबा थगायदोंमोनब्ला सोरजोंबा बुलायदोंमोनब्ला सोरखौबा नांज्लायदोंब्ला आं बे समावनो आं लांजाबायब्ला आं बोरै सोरगो रायजो मोनगोन प्रायसल' बेनिखायनो दिनैहाय मानसिनि जिबना दानो दं दानो गैया बेनिखायनो जोङो मा बेखौसो जों नाहरनांगौ मा नाहरनांगौ जोङो जे आङो जे सोरगो रायजो मोननो थाखाय आङो दिनै खृष्टान जाबाय आरो बे सोरगो रायजोखौ आं मोनथारनांगोन आरो मोनथारनांगोन होननानै बुङोब्ला बै पबित्र आत्मा जेरै इसोरा जोंखौ अनबाय जों इसोरखौ बेबादिनो गेदेर अननायजोंसो जोङो सोरगो रायजोखौ मोननो हागोन मानोना जोङो जोंखौ इसोरा बिराद गिदिर अनबाय बेनिखायनो जों इसोरखौ अनफिननांगौ इसोरखौ अनफिननायनि माबाया जाहैबाय मा जोङो इसोरनि आज्ञा पालन खालामनाय इसोरनि आज्ञाखौ पालन खालामोब्ला जोङो दिनै इसोरखौ अनफिननाय जायो प्रायसल' जोङो गिर्जा प्रार्थना दिनै लोगो लालायनाय आरो जोङो थांलाय फैलाय खालामनाय सहभागिता खालामनाय दिनै बेयो जाहैबाय इसोरनि आज्ञा पालन खालामनाय दिनै जानाय लोंनायनिफ्राय मोनफ्रोमबो पबित्र आत्मा शक्तिफोरखौ जों लानानै जोङो मोजाङै गसंथानायनिफ्राय जोङो दिनै बे आज्ञा पालन खालामनाय बेबादि आज्ञा पालन खालामबासो जोङो सोरगो रायजोखौ मोननो हागोन नङाब्ला जोंहा आन्दायनाय थागोन होननानै बुंदों प्रायसल' बेनिखायनो आरोबाव होनदों प्रकाशित बाइकट 22:10 होनदों पुनराय तेव मुख खोले এই পুস্তক ভাববাণী বাক্যবোৰ চাপ মাৰি বন্ধ নকৰিবা কিয়নো খাল ওচৰ হৈছে যিজন ন্যায়কাৰী তেওঁ আৰু ন্যায় কৰি থাকক प्रायसल' बेबादि होनदों दा बेबादिनो मा होनदों इसोरनि बाक्यफोरखौ बबेखौबा खोन्थानाय बबेखौबा खोन्थायै बन्द' खालामनानै दादोनथों होनना बुंदों मानोबा इसोर फैनो गोनां टाइमा खाथि सफैबाय दिनै बेबादिनो जोङो इसोर जेरै इसोरा आज्ञा पालन खालामनो होलांदों जोङो फास्टिं थानाय सैतान होखानाय पाप खालामनाय आरो बेबादिनो मा होनो साबाद मानिनाय दिनै देवबार गिर्जा मानिनाय दिनै बेखौ जोङो इसोरा आज्ञा पालन खालामनो होखाबाय दिनै बैखौबो माखासे बन्द' खालामनानै खोन्थायालासिनो थानानै दिनै थायोब्ला जोंहा दिनैहाय बासि जानायखौ जों बोरै मोनगोन बेनिखायनो बन्द' खालामनानै दादोनथों होनना बुंदों मानोना इसोर फैनो गोनां टाइमा खाथि सफैबाय आरो मा होनदों जायबा जुदि अहंखारिथारब्ला आरो बे अहंखारि थाबथाथोंसै माथो खालामबावनो बेखौलाय नोंखौ बुंनानै जुदि गोसो सोलायहोनो हालाबा बे अयनायैनो थाथोंसै बे गाज्रियैनो थाथोंसै होनना बुंदों आरो जिजन कलंकी तेव आरो कलंकी हक जि जन धार्मिक तेव आरो धर्म आचरण करक जि जन पवित्र तेव पवित्र হৈ থাকক होनना बुंदों दिनै पवित्र जोङो जेरै इसोरा पवित्र जोंबो बेबादिनो पवित्र जानानै थानांगोन आरो मा होनदों চোৱা মই বেগাই গৈছো যাৰ যেনে কৰ্ম তেওঁ তেনে প্ৰতিফল দিবলৈ মই দিবলগীয়া পুৰস্কাৰ মোৰ লগত আছে আৰু মই আলফা আৰু ওমেগা প্ৰথম আৰু শেষ आदि आरो अत होनना बुंदों बेनिखायनो दिनै संसाराव इसोरखौ मोननानै सोर माबादि खामानि मावदों
सोर माबादि खोन्थादों सोर माबादि फोरोंदों सोर माबादि सोलोंदों सोर माबादि आइडिया पालन खालामदों इसोरा आरो जों इसोरनि साफ्रोमबो दास दासि फिसाफ्रा जोङो साफ्रोमबो इसोरनि खामानि मावनो होननानैसो जोङो सायख'खानाय जे सोर माबादि खामानि मावदों बे खामानि मावनायनि थाखाय हाजिराखौ होनो थाखाय पुरस्कारखौ होनो थाखाय अति हुनकाले फैगासिनो दङ होननांदों फैगासिनो दङ नाथाय सोर माबादि खामानि मावदों बे मथे हाजिराखौ पुरस्कारखौ होनो थाखाय इसोरा फैगासिनो दङ बेनिखायनो जों इसोरा मा होनदों आं जागायजेननायनिफ्राय आंनो जोबथाजासिम होनना बुंबाय आरो बेनिखायनो जोङो दिनै मा खामानि मावखो जोङो फिट नागिरना नागिराखै इसोरनि बायख'फोरखौ जों मोजां खोन्थानो रोङाखै जों मोजां आइडिया पालन खालामनो रोङाखै जों बेखौ नाहरदो दाना दिनै जोङो गोबां मानसिफ्रा गावजों आसि थुलायबाय थागोन दिनै बेबादिनो आसि थुलायबाय थानानै दिन थांसिगोन नामा जोङो दिनै गोसो सोलायनो परिबर्तन जानो जों गोसो गैला नामा दा बेबादिनो जोङो दिनैहाय गोसो सोलायनो थाखायसो होनदों बेनिखायनो जोङो दिनै गोसो सोलायनायासो गेदेर होनना बुंदों आरो जोङो गोसो सोलायनानै जेब्लानाखि जोङो इसोरनि खाथियाव थांगोन अब्लासो जोङो दिनैहाय बासायजानायखौ मोननो हागोन बेनिखायनो जोङो दिनैहाय नंगौखौ नागिरनाया जोंनि थाखाय गाहाम बबे नंगौ जोङो एकदम गोसोजों नागिरनांगोन दामदाखि गोसोजों नागिरनांगोन बबे नंगौ बबे नङा बेखौ नागिरनानै जोङो दिनै एकदम नङैफोरखौ गारनानै नंगौफोरखौ जों लानायासो दा बे मुगाया फैगासिनो दङ बेनिखायनो जोङो दा साफ्रोमबो जेन सोरगोरायजों मोनथारनांगोन आरो जोङो सोरगोरायजों मोननो थाखायनो खृष्टान जादों बेनिखायनो जोङो साफ्रोमबो जेन नंगौखौ नागिरो मोनसे माबानायनि एक जहननि 4:17 होनदों ইয়াতে হুদ বিচাৰ দিনা আমি হায়াল হ'বলৈ প্ৰেম আমাৰ সৈতে ইদ্ধ হয় কিয়নো তেওঁ যেনেকুৱা আমিও এই জগতত তেনেকুৱা আছে প্ৰেমত ভয় নাই কিন্তু সিদ্ধ প্ৰেমৰ ভয় দূৰ কৰে কিয়নো ভয় দ্বন্দ্বযুক্ত আৰু যিজনে ভয় কৰে তেওঁ প্ৰেমক সিদ্ধ নহয় बेबादि होनदों बेनिखायनो जोङो दिनैहाय जे सानसे बिसार जागोन होनना बुंखादों बाइबेलावबो दं आरो गोबां मानसिफ्रा खृष्टान हारसा बर' गासैबो मिथिजोबखागौ सानसे बिसार जागोन जेरै दा आं दहाय बुंदों दा जेनेबा सोरबा बोराया थैयालासिनो सोरबा बुरिया थैबाय सोरबा बुरिया थैयालासिनो सोरबा सिख्लायानो थैबाय बे थैनाय थांनाया बेखौ इसोरा लांबाय लांदों होनदोंब्लाबो बिसोर सोरगोरायजोआव लांजायाखै बिसोरखौ बहा लांना दोनदों मोनसे पारदाइस जायगायावनो दोनहैदों जेब्लानाखि बिसार सम जागोन बै बिसार समाव गासैबो गसंजोबनांगोन जुदि बियो लांजानायनि सिगां इसोरजों मोजां थादोंब्ला बियो सोरगोरायजोखौ मोनसिगोन आरो जुदि बियो लांजाबाय बै समाव बियो इसोरजों मोजां नङामोन बियो नांलाय खमलाय सुख्ला बादि खालामदोंमोन मण्डलिफोरखौ नस्थ' खालामदोंमोन गावख्रुहोदोंमोन बेबादि मानसिया जुदि बिसार समाव बोरैहाय मिनि खुसि रंजा जाहैनो हागोन बाहाय होनदों ইয়াতে হুদ বিচাৰ দিনা আমি হায়াল হ'বলৈ প্ৰেম আমাৰ সৈতে नामदों माने मिनि खुसि बिसाराव जोङो गसंहैनो हानायफोरबादिनो अनलायनायजों जोङो थांनो हानांगोन नामदों बेबादि जोङो मिनि खुसि रंजा जों थांनो हानांगोन जोङो दा जुदि जों मोजां थाखादोंब्ला जों दा जुदि समायफोरखौ आद्रि खालामाखैब्ला जोङो नस्थ' खालामाखैब्ला नंगौखौ नागिरनानै जों गसंबायब्ला पबित्र आत्माखौ जों लानानै मोजां गसंबायब्ला जोंहा बेबादिनो मिनि खुसि रंजा बे बिसाराव जों गसंहैनो हागोन नङाब्ला जोङो मिनि खुसि रंजा जों गसंहैनो हानाय नङा प्रायसल' बेनिखायनो जोंनि जिबनावहाय जेब्लायबो सोरगोरायजोआव थांनो थाखाय जोङो हाजु जानांगौ प्रकाशित बाइबलनि 22:14 होनदों যিবিলাকে জীৱন বৃক্ষ অধিকাৰী হ'বৰ আৰু দুৱাৰেদি নগৰৰ সোমাবৰ কাৰণে নিজ নিজ বছৰ দিয়ে তেওঁ ধন্য नाम आरो बाहाय मा होनलायबाय जाय मानसिया इसोरनि गाहाम बाथ्रा मोननानै आरो सोरगोरायजोनि गाहाम बाथ्राखौ मोनथिनानै सोरगोरायजोआव गाखोनो थाखाय
गाव गावनि गाननाय जोमनाय जि जोमखौ सुनानै लाखागोन बियो धन्य नामदों अब्ला जोङो सोरगोआव थांनो थाखाय जों दिनै जोंनि गाननाय जोमनायखौ सुनांगोन नामा जोंनि दानि गाननाय जोमनायखौ सुनो खोन्थायाखै जोंनि पबित्र आत्माखौ गोथारै सुनानै आराम साफायै दोननो खिथादों अब्ला बियो धन्य होनजादों बिहा सोरगो रायजोआव हाबनो हागोन धन्य नामदों जोङो पबित्र आत्माखौ लानानै पबित्र आत्माखौ गोथारै दोननानै जोङो दिनैहाय बे मोननांगौ जि मोननांगौ रादाय खाखानाय बे रादाय खाखानायखौ जों मोनहैनो हागोन नामदों बेनिखायनो बाहाय होनदों गाननाय जोमनाय नोंनि पसाक गाननाय जोमनायखौ होनदों जाने जों थियारि रेडि सिरि मोनखाना थानाय जेब्लायबो सिरि मोनखाना थानाय आरो जोंनि गाननाय जोमनाय अर्थात जोंनि पबित्र आत्माखौ मोजां लाखिनो हानाय अब्लासो जोङो सोरगो रायजोखौ मोननो हागोन होनना बुंदों बेनिखायनो जोङो दिनै बे सोरगो रायजोखौ मोननो थाखायनो गोबां जत्न खालामगासिनो दङ बेनिखायनो जोङो मा सोरगो रायजोखौ जोङो मोनथारनांगोन होननानै बुंदों आरो आङो दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौ बेखिनिखौनो बुंबाय